खुलुमबाय बयनिसिमबो दा आं नोंथांमोननि गेजेराव सासे यां आबादारि माने लाइमोन आबादारि नोंथांमोननि गेजेराव लाबोदों दा फंबाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बे जाहैबाय रेनिकाटा एरियानि जाहैबाय गामिनि नामखौ दा बिनिफ्राय मिथिना लानोसै दा फंबाय नोंनि एड्रेस आरो परिचयखौ खिथाबानो जाबाय नोंनि नामफोरखौ आंनि मुङाथ' सिमसन नार्जारी ओमफ्राय जायगाया गामिया नर्थ टेकाजर आरो ओमफ्राय चिरां जाहैबाय डिस्ट्रिक्ट दा फंबायाहाय माने ड्रागन आबादखौथ' गोबाङानो मिथिबाय नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअआव मेरला गोबां नुबाय जानांगौ ड्रागन आबादनि सोमोन्दै दा ड्रागन आबादा ओरैबायदि प्रफिटेबल एग्रिकालचार बिजनेसाव बिराद मोजां बियो माने वान टाइम इनभेस्टमेन्ट बायदि जायो आरो बियो ओमफ्राय नों बिराद बेजों मुलाम्फा खालामनो हायो दा जोंनि गेजेरावहाय गोबां जायगायावबो ड्रागनखौ गायगासिनो दं दा जों ड्रागन आबादनि सोमोन्दै जों फंबायनिफ्राय गासिबो मोजां बाथ्राखौ मिथिगोन बोरै गायनांगौ नङा होमबा ओमफ्राय माबायदि बिजनेसावहाय माबायदि डेभेलप खालामनो हायो मारै रां खामायनो हायो बिनि सोमोन्दै जों गासिबो बे फंबायनिफ्राय मिथिनानै लागोन दा फंबाया बे नोंथांनियावहाय बेसेबांसो ड्रागन आबाद मावनाय जादों नोंथाङा बेखौ फोरमायनो हागोन नामा दाथ' आंनियाथ' बांद्राय गैया गायनाय गोदान गायनाय हिसाबै माने फार्स्ट गायनाय हिसाबै आङो ट्राइ खालामनायदों ओमफ्राय उनाव एसे गायबावगोन दा गोदानजों 73 पस्ट दं आरो 73 बाथ' मोनसेयाव फांब्रै फांबासो गायजाखायो खुन्थिया थंसेयाव फांब्रै गायनांगौ ओमफ्राय ओरैनो बे मा होनोमोनलाय पस्टखौ माबायदि जखाजों गायनाय जादों बेसेबांनि लेंथ ब्रेड बेफोरो ना माबायदि बेफोरनि सोमोन्दै एसे मारै गायनांगौ बिनि सोमोन्दै मोजां फोरमायबानो जाबाय दाथ' आङो पस्टखौहाय आंनो बानायखादों पस्टखौ नोंनो बानायदों आं बानायजोबदों गासिबो पस्टखौहाय ओमफ्राय दानिखौ आं सयल' बानायदों एसे खानो गोजौ जानायनि थाखाय ओमफ्राय दा सिगांनिखौ 7 फुट बानायदोंमोन आङो 7 फुट 7 फुट बानायदों 7 फुटआ गाहायाव 1 फुट थांबाय 6 फुट 1.5 फुट ओमफ्राय बे माने डिसटेन्सआ एसे आंना एसे सेबद्रायदों आरो 7 8 9 होनांगौ जाहैदों 8 9 बा मानसि थांलाय फैलाय जानो साबसिन जायो आरोखि बे जोलैयाथ' बेनि भेराइटि माबाफोरखौ आं बांद्राय मिथिलाङा खिन्थु गोजा आरोखि बेनि माबाया गोजा पिंक कालारनिया सिङाव गोजा ओमफ्राय बेखौ आं उदालगुरिनिफ्राय लाबोनाय जादों बिफांखौ उदालगुरिनिफ्राय सासे मास्टारनिफ्राय लाबोदों आङो ओमफ्राय आङो फांसेयाव 35 थाखा दालाव लाबोदों आरो 35 थाखा मोजाङानो ओमफ्राय अबे समाव लायदोंमोन 120 दाल फुलि लाबोदों आङो फार्स्ट लाबोजेननाया फार्स्ट लाबोजेननाया 2022 आवहाय बारा गोबाव जायाखैमोन ना बावाखै दासिमाव आंनि बे बिफाङा बोसोरनै जाबाय आरो बोसोरनै बोसोरनैफोरा जाबाय बोसोरनै होनबा बोसोरनैनि ग्रथआव बिराद थाब डेभेलप जानाय मावदों सां बेयाव नोंथांनि माबानायखौ ओमफ्राय बे माबानायफोराहाय पस्ट माबायाथ' एसे जायगाया एसे जाबजाबद्रायदों जाबजाबद्रायदों बेखौ आङो 6ल' होदों ओरैनोखौ ओमफ्राय मोनसेखौ 7ल' होदों बेबायदि ओरैनोथ' बिगायावहाय 120 पस्ट जायो होनदों नामा 120 बियो 7 9 रानोबा आरोखि बेबायदि मारै मिन्थिनानै गायजेननाय जादों बेखौ मबाइलावबो एसे नुबाय ओमफ्राय खामानि मावब्लाबो बिदिनो थोआ फैसाफ्रा ओमफ्राय मा मावब्ला साबसिन जागोन बेखौ आङो एसे सानखांनाय फैदों आरोखि प्रफिटसिनखौ नायदों एसेल' हायावनो बोरै थाखाखौ खामायनो हागोन बेखौ साननाय जादों आरोखि जोबोद मोजां ओमफ्राय साननानै ड्रागन बिफांखौ लायनाय जाबाय आरोखि सायख'नानैहाय ओमफ्राय बे गायनायाबो पस्टआबो नोंनो बानायखादों बारा फैसा गारासै होनबालाय गारनाखिसै ओरैनोबाथ' पस्ट आं आगोल गायजेनबा पस्ट मोनसेयाव 350 ना 400नि गारनांदों आं 400नि बायनांदों बै मोननैखौहाय 400 गाहाम लाखायो दाथ' बांद्राय थाङाखिसै आरोखि बियो मोनसेयाव बिदिनो 250सिम गोलैनाय जाबाय खोमा नोंनि खस्थ'खौ नायोबा आरोखि बेबायदि ओमफ्राय गायनायावहाय नोंनो हारसिं गायदोंना जेन'बा लेबार लानानै लेबार गैया आंनो गायजोबदों बेखौहाय दा जेनेबा बेनि मेनटेनेन्सआ जाहैबाय ड्रागन बिफाङा बे माबाया माने आंबो माखासे मोजां मिथिगौ बे बिफांखौहाय माने बेयो ओरैबायदि मोजां माने नोंथांमोनाबो सोरबा जुदि गायोबा माने जेन'बा हा दङ माने नोंथांमोना जुदि थाब फैसा खामायनो गोसो जायोबा दा जेन'बा नोङो खुमब्रा बागान खालामबाय माबा बागान बानायबाय आबाद दस्रा मावबाय बोसोरसेनो गायफिननांगौ ना बोसोरसेयानो थाजोबबावासै जेन'बा अखा हाबानो थैजोबो ओमफ्राय बे बिफाङा ओरैबायदि ड्रागन माबाया आं मिथिनायावथ' 25-30 बोसोरसिम थायो जाहैदों बिदिनो होनदों 25-30 बोसोर माने नोङो जै खनसे वान टाइम इनभेस्टमेन्ट खालामबाय बेनिफ्राय नोङो फुलि फाननो हाबाय आरो फिथाइयाथ' बिराद दाम ना मार्केटावहाय दाथ' फिथाइखौ फाननो मोनबाय फिथाइ फाननाय मारै खालामदों बेफोरो दाथ' फिथाइया आंनो हैदों ओमफ्राय लांफैयोबो सोरबा फायखारिफोरना ओरैनो बाजाराव होयो बाजाराव आंनो हैदों फायखारिफोरखौ हरखायाखै नोंनो फानदों आंनो फानदों बाजाराव ओरैनो माबायदियाव रेटआव फानदों आङो सिगांहाय फार्स्टआव 300 फानदोंमोन केजि 300 फाननायावहाय बांद्राय मोनाखै 10 केजिसोल' मोनदों ओमफ्राय नैबे 250नियावहाय एसे खम आरो 250नियावबो नैबे 200आवहाय बांद्राय गैया नैबे दानि सेकेन्डआ नैबे थार्ड जाबाय आरोखि फिथाइ थायनाया नैबे दा 200 हरगासिनो दङ 200 केजि 200 थाखा दा ओरैनो सिजोनावहाय जेनेबा बोसोराव खनबेसे फाननो मोनो थांनाय बोसोरनिफ्राय फाननो मोनदों
औ थांनाय बोसोराव फाननो मोनदों आङो होमबालाय बोसोरसेजोंनो थायदों ना बोसोरनै बोसोरसेयावनो थायदों बोसोरसेयावनो थायदों औ बोसोरसेयावनो थायदों आङो बबे समाव गायजेननाय जायामोन आङो 2022 एप्रिलाव गायदों आङो होमबालाय बे बोसोराव गायदों औ एप्रिलाव मोनदोंबो ओमफ्राय एप्रिल मासनि 25 बेबायदि थारिखाव मोनहैदों आरोखि नेक्स्ट 2023 आवहाय बोसोरसेनि उनाव माने औ बोसोरसेनि उनावहाय औ एप्रिलाव गायबाय ओमफ्राय एप्रिल बै नेक्स्ट बोसोरनि एप्रिलावहाय ओमफ्राय बोसोरसेयाव खनबेसेसो थायो बे फिथाइया ओरैनोथ' आं खानो मोननाया 6 बा 7 बारसिम खानो मोनदों आं थांनाय बोसोराव औ बोसोरसेयाव हारभेस्टिंआ मोजाङानो जादों होमबा जागोन दे गायनायाथ' बांद्राय इसिबांनि कर्सबो गैया नालाय आंनियाव ओमफ्राय बिदि इउटिउबनिफ्राय एसे माबा नलेज लाबाय इउटिउबनिफ्राय मिथिदों इउटिउबनिफ्राय मोनदों एसे भिडिअफोर नायबाय ओमफ्राय मोनदों आरो नलेजखौहाय फेब्रुवारि मासावहाय बांसिन गायनांगौ होनना बुंदों फेब्रुवारि समावहाय फेब्रुवारि समाव गायनायानो मोजांसिन जायो आरोखि ग्रथसिनबो जायो होनना बुंदों ओमफ्राय दा अखाफोरा मोनबाय नालाय बिराद ग्रथ जाबाय औ ग्रथ जाबाय आरोखि ओमफ्राय आं दा बेखौहाय पिकआप खालामनो हायाखिसै फेब्रुवारियाव गायनो मोनाखिसै आं दा गोदानखौहाय औ मार्चआव गायनो मोनदों आरोखि मार्चआवहाय दा माखासेया आंनिफ्राय फुलि लांनायफ्रा फेब्रुवारियाव गायनो मोनदों बिसोर पिकआप खालामहैनो हादों आरोखि बिसोरो फुलि लांनाया दा इनभेस्टमेन्टआ जेनेबा फार्स्ट टाइम फंबाय इनभेस्टमेन्ट खालामदोंबा 2022 आव ना औ 2022 बेसेबांसो इनभेस्टमेन्ट खालामग्रोदोंमोन फार्स्टआवहाय आंथ' फैसाया 10,000 ल'खामोन 10,000 औ 10,000 ल'खामोन फैसायानो ओमफ्राय 10,000 निफ्रायनो आङो बेखौ बिफां फुलियावहाय 4,200नि आङो लायदों आरोखि बिफांखौहाय 120 था फुलि लायदों आङो ओमफ्राय खुन्थिया माखासे फैसा आग्लायनायखौ खुन्थिया बानायजोब्बाय आरोखि आं लहा बायबाय ओमफ्य आंनो खाबाय आंनो सिमेन्टखौ लगायनानै माने फर्मा बानायदों आरोखि खुन्थिया बानायग्रा फर्मा बे माबाजों औ माने थौथानि फर्मा बानायबाय ओमफ्राय बेयावनो लुबाय आरोखि ओमफ्राय बिदिनो आङो मास मोनसेयावनो बानायजोबनांदों आरोखि बे 30 था पस्टखौहाय मास मोनसेनि गेजेरावनो ओमफ्राय बारा जाबायमोन आंना बिफाङा दोनबाय थानायनि थाखाय ओमफ्राय थाब बानायनानै गायनांदों आरोखि ओमफ्राय दा जेनेबा गायनाय मानाय बे ग्रथ जानाय ना ओमफ्राय बे गायनाय टेकनिकफ्रा ना माबायदि हासार बाहायनांगौ ओमफ्राय माबायदि जेनेबा दै थानाय बेफोरनि जायगाफ्रा माबायदि हायावहाय मोजां जायो ना बेफोरनि सोमोन्दै जाहाथे सोरबा जुदि गायनो गोसो जानानै जेनेबा अबेबा जायगायाव गायफ्लानो जुदि थाङाबा लस जागोन ना औ बेफोरबायदिखौ खिथादो ओरैनोथ' बे हाया बासिया होनना बुंदों बे बिफाङा हाखौ बासिया जायखिया हायावनो जायो औ जायखिया हायावनो जायो अन्थाइफोरल' जानो नाङानो ओमफ्राय बेयावथ' आङो जेबोखौनो होआखै मेडिसिनथ' जेबो गैया खालि हासारजों हाजों एसे लगायदों आरोखि फार्स्ट टाइमाव हासार गोबोरखि हासारखौहाय मुजिनाय आरोखि बोसोरसे जानायमोन बेखौ लगायनानै ओमफ्राय गुदियावहाय खादानैसो होदों आरोखि ओमफ्राय बे बिफांखौहाय रोदाखौ फबनांगौ आरोखि रोदाखौल' फबदों आं सिगां समावहाय मिथियाखैमोन रोदाखौल' फबनांगौ औ रोदाखौल' दा मिथिबाय रोदाखौल' फबनांगौ आरोखि टेकनिकआ औ टेकनिकआ ओमफ्राय बै एसे ससेसिमखौ फबनाङा ससेसिम फबोबा माने सेवो आरोखि आदसा बे टेकनिकआ दा आं दासो एसे मिथिफैबाय आरोखि दा बेखौथ' आङो सिगां गोथौ फबदोंमोन ओमफ्राय सेवखोजोबदों आरोखि अखा हानानैहाय बे गोमो जाबाय फांगास माबा हानिफ्राय बे माबा हानिफ्राय दावखोयो बे मा होनोमोनलाय गोलोमखांनानै गरम जानानै बेयो गोमो जानानै सेवजोबो आरोखि ओमफ्राय आं जेबो मुलिबो बाहायनो रोङाखै बाहाय फार्स्ट टाइमावहाय ओमफ्राय थांदों आरोखि होमब्लाबो थैयाखै बिफाङा रोदा थानायनि थाखाय रोदाया माने जास्ट ओरैनो हायाव एसे थायोबाबो जायो होमबालाय औ थायोबाबो जायो दोंसे दोंनैबाबो ओरै सायाव ओरैनो थायबाय दोनबाबो जायो बे उदैसिम जेनेबा बिदि फबनाङा बिदि जाया बिदि फबनाङा जेन'बा जोङो बे फुलिखौहाय बानायबाय जेन'बा बे फुलिखौ बानायो आरोखि बेखौ ससेल' हाखानानै बे रोदा खिनिखौल' माबानांगौ आरोखि माने फबनांगौ रोदा खिनिखौल' फबनांगौ होमबालाय ओरैनो ससेखौ फबनो नाङा फबनायानो मोजां फबनो नाङा आरोखि फबोबा माने सेवो आरोखि मार्केटआवथ' इसिग्राब माने माबा नङा मा होनोमोनलाय नेनाङानो होनजायो आरोखि ना लांबानो नाङो लांबानो बायजोबो बाजाराव फानो ना जेनेबा ओरैनो नोंनो जिरायना फानखायो ओमफ्राय दसेनो बायजोबो मानसिफ्रा मोजाङानो लांगासेयाव जेनेबा बेसेबांसो लाङो लांगासेयाव बांद्राय गोमोन गैया नांनायानो दा एसे फार्स्ट टाइमावहाय 5 केजि 4 केजि मोनलाङो ओमफ्राय न'आव लाबोनायजों बिदिनो बारो आरोखि 5 केजि गामनि बारो औ बुस्थुआहाय माने हाबलांजायामोन नालाय बुस्थुआ नै एकदम माने नै गोजौजों गोजौजों नै बेबायदि बिराद बुरजा दं ओमफ्राय नैबे फ्लावार हेन्ड पलिनेसन बायदिसिना बिबार बारनाय गैयालै ना बिबार बारनाय गैया नैबेखौ सानबासो नांगोन नैबे दा जेनेबा बिबार बारनाय मानायफोराव जेनेबा बे पलिनेसनफोरा माबायदि खालामनांगौ जेनेबा बेफोरखौ पलिनेसनथ' मोनायावसो बानायनांगोन ना ओंखायनो बांद्राय मोजां नङा भिडिअआबो मोजां नुनो नागिरा मोनायावसो खालामनांगौ सानाव जाया सानावथ' बे लख्रायजोबोसो बे बुस्थुआ माने मोनायावसो आठथानिफ्रायसो गुवार जायो आठथानिफ्राय इसिबांनाखि हरावहाय हरसे गाहाम गुवार जाबाय आरोखि ओमफ्राय फुंनि 7थासिमावनो लहरायफिनलायबाय होमबालाय मोनायावसो खालामनांगौ मोनायावसो खालामनांगौ आरोखि बिनि हेल्प पलिनेसन खालामनायानो माने बुस्थुआ माने बे मोनायावथ' एम्फौ फैला
एम्फौ फैयो बे माबाया मा होनोमोनलाय बुरबुला फिसा दं नामा हारसिं थाग्राया बेयो ओंखारनानै बिदि बादाखौ जाजोबो आरो ओमफ्राय ओरैनो जेनेबा बे सिक्रिट जेनेबा बे मा होनोमोनलाय सिख्रिफोराथ' बे हेन्ड पलिनेसनाव खामानि होयोना हारसिं जाया नामा बे पलिनेसना बेयो मोनसे दङ बेयो गावनो हारसिं नांनायबो दङ बिबारानो आलादा थायो बेखौ नायनांगौ आरोखि नाङाखैबा फोनांनानै होनांगौ आरोखि नाङाखैबा पलिनेसन खालामना होनांगौ बिदि होनांगौ आखाइजोंनो आखाइजों खालामना होनांगौ आं ब्रास खालामदों बे पेन्टिं ब्रासआ बेजों पेन्टिं ब्रासजों फोनांनानै होनांगौ ओमफ्राय फोनाङाबा मोजां जाया नामा मोजां जानाय नङा माने बे आलदा जाबाय नालाय देरा साइज जाया आरोखि माने बेयावनो मेल फिमेल बिबार बारसेयावनो थाजोबखायो थायो ओमफ्राय बेखौ नांजाब होनांगौ आरो ना नांजाब होनांगौल' गावनो आलदा ओंखारनानै थाहैखागोन आरोखि पलिनेसन बानायनांगौआ दा नै जों जानोबो नागिरबाय नै मोजांथार माथो बे कालारा नै बिराद मोजां बै व्हाइट दं येल्ल' दं बेनि भेराइटिया मोनथाम मोनब्रैसो दङ ओमफ्राय बे हाइब्रिद बांसिनानो हाइब्रिद जाखायो खोमा बेनि माबाया बांसिन हाइब्रिदखौ गायो आरोखि ना नङा बेबो हाइब्रिदसो दां ना बेयो हाइब्रिद नङालै बेयो हाइब्रिद नङा गिदिर जाया 350 400नि बारा देरा ओमफ्राय दस्राफ्राथ' आधा केजि गाहाम थाङोना आधा केजिनि बारो ओमफ्राय हेन्ड पलिनेसन खालामाबाबो बिसोर आधा केजियावनो थाबाय थाखायो हाइब्रिदा हेन्ड पलिनेसन खालामाबाबो खिन्थु हेन्ड पलिनेसन खालामथारनांगौ खालामबाथाय माबानि बारगोन आरोखि केजिनि बारगोन खालामबावबा 1 केजिनि बारगोन आरो खिन्थु हेन्ड पलिनेसन खालामथारनांगौ नायनानै नै कालारा बिदिनो जानानै नायसै एबार जानायसै एबार माबायदि गोदैयानो बेखौहाय आगोलहाय मानसिफ्रा आन्दायसो मा बुस्थु सानोमोन जोंबो जानो बायो बेमारिफ्राबो जाजायो होनदों जानो दा नै बागानाबो बिदिनो दा बेफोरो जेनेबा बेसेबां केजि ग्रामा 250 ग्रामाथ' जागोन ना 250 ग्राम जाद्राय नङा 200 ग्रामल' जागोन 200 ग्रामसो जाजोबगोन बे नै ओमफ्राय जेनेबा बेखौ थाइसेसोआव बेसेबांनि फानो जेनेबा बे 200 ग्रामसोखौ 200 ग्रामसोखौ बिदिनो केजि हिसाबै दाइरेक्ट फुनानै हरो 40 थाखा मोनो थाइसेयावनो ओमफ्राय दा एबारनियाव जेनेबा बेसेबांसो बाजेटआ मा होनोमोनलाय बेसेबांसो फैफिनगोन बायदि प्रफिटआ एबारनि गासै बेथ' थाइबावगोन ना अक्ट'बरसिम थाइबावगोन बेयो अक्ट'बरसिम थाइगोन दासो बियो मा खेबथामसिम जादों नालाय दाथ' खेबथाम हार्भेस्टिं खालामखांबाय खेबनै खालामबाय दा बे खेबथाम जाबाय आरो मोनबावगोन आङो खनबासोखौ मोनबावनो हागौ आरो बे बोसोराव ओरैनो लांगासेयाव बेसेबांसो माबायो लांगासेयाव बिदिनो बांद्राय गैया आं बिफाङाथ' खम ना फिथाइया 5-6 केजिसोल' मोनलांगोन आरो दखानाव लाङोबा बेबायदि खेबसेनो कमप्लिट मोनजोबा ना माने थाखायनो ससे औवा मोनलायबाय मोननायखौल' लांनाय जायो ओमफ्राय जेनेबा नै बेफोरबायदि गिदिरा नैबे बिबारा बेसेबांसो गोबावजों जागोन जेनेबा बियो 15 दिनावहाय खिलियो नैबेसिमावहाय दा बियो सप्तासेनि बारबाय आरोखि बियो ओमफ्राय नैबे सानबासोबानो सानबायानो नांबावनाय नंला बे नै लावखाबाय नालाय ओमफ्राय नैबे ओरै गुवार जाबाय ओमफ्राय बे सानावहाय जेबो माबाया आरो गुवार जाया ओमफ्राय मेन बुस्थुखौ मोनायावसो हेन्ड पलिनेसन खालामनांगौ आरोखि बेबायदि मोनायावसो गेवलांखायो नालाय मोनायावसो बिराद साइज नुयो होमबालाय एकदम बारसे गासिखौबो हेन्ड पलिनेसन खालामनांगौ आरोखि दाख्लैथ' आङो 2थासिम जायो मोनानि हरनियाव फुंनि जाहैफिनबाय नालाय 2थासिम बानायनांदों बुस्थुआ माने मेन्टेनेन्सआ बे हेन्ड पलिनेसन खालामफिननांगौ माने गावनाव हारसिं जानो नागिरा आरो बे आलदा भेराइटि बेयो बे आलदा सिबिरेटि ना मा होनो बेयो बेयो सिबिरेटि ओमफ्राय बै माखासे बांसिनानो पिंकजोब ना बेखौसो पिंक ओरैनोथ' नों बिफां गोराखौ गायोबा नै बोसोरसेयानो नाङा दा जेन'बा फंबायनाव जुदि सोरबा फुलि लांफैबा फुलिखौबो मोनगोन ना फुलिखौबो मोनगोन दा एभेलेबल गैथ'आ आरो ना दा गैथ'आ आङो माबाखौ बानायगोन मा होनोमोनलाय नभेम्बराव बानायगोन आं 1000 प्लास बानायगोन आङो फुलिखौ नोंनि नाम्बारखौ होना दोनदो सोरबा जाफैनो गोसोबा जाफैबानो जाबाय डाइरेक्ट बायनानै फुलिखौबो लांफैनो हागोन नों नै बिथिं ओरै गोदान बानायमा दं नै बेखौ नैखौ फदबनांगौ आरो नै दा टेकनिकआवनो बेखौ फदबखांजोबखाबाय नै ओमफ्राय बे जेनेबा बेखौ गोरलैद्रायावथ' जायालै ना बे एसे आधा फुट जेनेबा बेसेसिम गोजौआव फैदों मायो देर गाहाम माबानांगौ आरोखि गोजौ जौनांगौ बेसेसो जाग्रोनांगौ बेसेबां जाबाय फुट जाबाय नै दा बेखौ नुखानानै आदा जोलैखौ मोननो डाइरेक्ट सोंखागोन खंगुरखौ ओंखायनो आं खिन्थाखानोसै डाइरेक्ट गोरलैयै मोननै राहाया जेनेबा नोंथांमोना एग्रिकालसार अफिसावहाय दा नों मोनसे डिस्ट्रिक्टआव नोङो साब डिभिसनानो 3 गाहाम थाखायो माथो दा बेफोर एग्रिकालसार अफिसावहाय नोंथांमोना GS नोंथांमोननि ग्राम सेबकनाव खबर लानानै एप्लिकेसन होनो दोननांगौ
बोथोर बाय बोथोर बे थांनाय बोसोराव दाख्लै फैदों बे बोसोराव दाख्लै फैखांबाय माबायाव मार्च ना जायखिया बोथोर लानानै फैयो नेक्स्ट बोसोरफ्रावबो अबेबा बोसोराव मोनसे समाव फैयो आरो दा बे जुदि रायज्लायखायोबा माने फुलिखौ फ्रियाव मोनो ओमफ्राय दा पस्टनिबो फैबावोसो पस्ट फैफानाय औ बेबायदि बेबो नोंसोर बेयाव रायज्लायनानै माने खमावनो मोननो हाबाय जेनेबा नों फैसा गारनाङा ओमफ्राय जुदि जोलैफ्रा एखमबा मोजां फैया बिदियावहाय ओमफ्राय जुदि नुखाथारनानै सोरनिबा नार्सारिनिफ्राय लायोबा दा नोंहा बिसास थाखाबाय हाब बेनावनो बिदि देरदोंबा आं बिदि बिसास थायो आरो दा नुखानानै सोरनिफ्राय जुदि फैसा लानानै सोरनिबा बागाननिफ्राय लायोबा साबसिन जायो आरो दा जेनेबा माबायदि मेनटेनेन्स लानांगौ दा बिफाङाव नै बिराद साइस्थ' दा जोंनियावहाय जों बेखौ मा रोखोमनि जोङो मेनटेनेन्स लानांगौ जेनेबा बेमार आजार जायो बेवहाय माने येल'इस बेमार जायो माने मोनसे फांगास जायो ओमफ्राय माराम अरनाय साइसबो मोनसे बेराम जायो बेयाव बोरै बेखौ कन्ट्रल खालामनांगौ दाथ' कन्ट्रल नायबाय थानांगौ आरो ना बिफांखौहाय सिङाव नों हाबबाय थानांगौ बागानाव आं बागानाव हाबबाय थायो नायो हरनि 11था गाहामसिम थायो मालाबा एखमबा औ 10था गाहामसिम थायो माने टाइमखौनो थांनाय बायदिखौ मोना आरोखि माने गासिबो बिफां फांसे नायजोबनांगौ ना नायनांगौ जायो एम्फौआ फैयो ना मोनायावसो मोनसे एम्फौ दङ बे एम्फौबो फैबावोसो औ एम्फौ फैयो बे बिजौ गोरलैखौ जायो बे बिजौ गोरलैखौ जाबाथाय नोङो मास मोनसेनि उनावसो बियो खिलिनो नागिरखायो आरोखि बे रायागौ माने बिजौआ गोरलै ओंखारफिना नालाय रानांगौ नैबेफोरो जयोब्ला बेयो गोरा जाथारनांगौ आरोखि बेबायदि गोथां जाथारनांगौ होमबासो गोरलै ओंखारफिनगोन आरोखि बियो बिनि थाखायनो एम्फौफोरखौ नायनांगौ ओमफ्राय आङो एम्फौनि थाखाय मोनसे मुलि बाहायदों प्रफेक्सखौ बाहायदों आरोखि आरो ओरैनो बे भिटामिन बायदिसिना हरमनफोरनि हरमनफोर माबा नाङा ना जेबो होआखै आं बेखौ ओमफ्राय हा सिङावहाय मोनसे माबाफोर दङ मा होनोमोनलाय खुसें माबाफोर दङ बेफोरखौ जेनेबा माबायदियाव थायो बेफोरबो हायावनो थायो बेथ' आं दा मुलि होबाय थायो नालाय दा जेबो गैया नै मोस्रोम मा गैया मासेबो नुवाखै माने मोस्रोमाबो अरोलै ना मोस्रोमा गाज्रि खालामो हाखौहाय गुदुं खालामबाय सिङावहाय फ्र' खालामजोबो आरोखि नों ओरै दांबानो ब्र' थांजोबगोन आरोखि बिनि थाखायनो बाहाय आङो मोनथाम मुलिजों लगायदों प्रफेक्स होदों एसे ओमफ्राय ट्राइसेल ओमफ्रायो अस्टार होदों आरोखि आं अस्टारजोंबो जायोना औ मोनथामजों लगायनानैहाय आङो बे गुदियावहाय दैजों होफादों आरोखि बेयावनो होनांगौ औ बेयावनो आं माने ड्रिप इरिगेसन गाया नालाय आंनाथ' डाइरेक्ट पाइपजों होदों आङो ड्रिप इरिगेसन दा सोरबा जुदि चिरांनि एग्रिकालसारनि नायदोंबा नोंथांमोना बेनो ड्रिप इरिगेसन जगायना हो फंबाया एकदम बिराद मोजां आबाद मावगासिनो नै ड्रिप इरिगेसन गैयिनि थाखाय आङो डाइरेक्ट मुलिजों माबाजों पाइपजोंनो मुलिखौहाय सारनानै होफायो आरोखि सिङाव हाबलांनायनि थाखाय ड्रिप इरिगेसन दङथ' बै पाइप सिङावबो डाइरेक्ट होजायो ना सिङाव होजायो होमबालाय खुनु मानसिया जेबो खस्थ' गैला रोदायाव नोङो बै थिंखियावनो माने लगायजोबजायो आरोखि बिदि होजोबजायो बाहाय ओमफ्राय जों मेनटेनेन्सआ जेनेबा मुलि सारनाय थानाय बे खालामनाय बेनि अनगायै जेनेबा हासार होनाय ओमफ्राय बे साफा खालामनायफोरावहाय माबायदि खालामनांगौ आंथ' दा बेखौ प्लास्टिक खोबबाय थायो माबानि थाखाय हाग्रा रज'यैनि थाखाय प्लास्टिक खोबबाय थायो ओमफ्रायो बोस्लाय होनांगौ आरोखि हाग्रा रानबा ओमफ्रायो हासाराथ' आङो बोसोराव दा खेबथाम होदों औ दा होथ'ला ओरैनो माखौ होयो गोबोरखिखौ होदों आं खानस्रि हासारफोर ओहो बिदि बानायाखै बानायनोसो नागिरदोंमोन दा गैथ'वा नैबेबायदि खायै होलांनांगौ दा नै बिराद साइस्थ'जोब गासिबो बिफांफ्रानो नै बिफां फिथाइया गासिबो मोनजोबनाय ओमफ्राय दा बेनि माबायावहाय मार्केटिंआव जेनेबा दासिमहाय थांनाय बोसोरावबो फाननो मोनदों ना फाननो मोनदों बिदिनो थांनाय बोसोरावहाय 40 केजिसोल' मोनदों आं 40 केजि ओरैनो एभारेज बेसेबांसो फैदों फैसा आगोलनिया थांनाय बोसोराव बिदिनो 10,000सोल' फैदों खोमा 10,000 होमबालाय बै आगोलनिया रिकभारि जाखाबाय रिकभारि जाबाय औ सिगांनियावनो एबारनियाथ' प्रफिट फुलियावबो आङो 16,000सो मोनबाय 16आव फानखांबाय होमबालाय आगोलनो प्रफिट जाखांबाय 16 बोसोरसेयावनो जाबाय रिकभारि जाखांबाय माने प्रफिटआव फैबाय एबारहाय जेनेबा दा बेसेबांसो एक्सपेक्ट खालामदों एबारलाय आंथ' 50-60सिम लादोंमोन एबारनिया फिथाइयावहाय दा खनबेसे हारभेस्टिं खालामखांखो दाथ' आङो खेबसे बेजों खेबथाम जानोसै बे बोसोरावनो फार्स्ट टाइमावहाय बांद्राय मोनाखै खेबसेयाव लास्ट दाख्लैनियावहाय बै सिगां फार्स्ट इयाराव बारा थाया नामा ना नैबेयो हवाइट ओमफ्राय बियो रेड होननानै गायदोंमोन आरोखि आं ओमफ्राय मोननैबो रेडसो जाबाय ओमफ्राय मोनसेल' हवाइट जाबाय बिदि जादों फांसेल' हवाइट जादों सुवा मोनलायलायबावोसो दे औ हाब बिराद माबा गोराथार दा फंबायजों जों गोबां बाथ्रा रायलायबाय आरो जों दिनैनि दान्दिसे समाव फंबायाबो टाइम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों